क'क्राझाराव बबे खनायाव दुर्गा फुजा जानो नागिरदों बेवहाय देखायगासिनो आरोना नैबे जाहैबाय तितागुरिनि फार्स्ट जाहैबाय आरोना बेयाव बिदि साजायदों बे होगोन आरोना बे नोंथांमोननि सिगाङाव एनाउन्स होगासिनो बिशाला हाबफैबाय लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल दा नोंथांखौ गावनि चेनेलाव बरायनाय जाबाय दा नै तितागुरियाव दंफैयो जेनेरेल तितागुरि श'रुम यामाहा श'रुमाव आरोना अफार होगासिनो गारिया दा अबाव दुर्गा फुजा जानो नागिरदों बिनि माखासे भिडिअ लाबोदों आङो क'क्राझाराव बबे खनायाव दुर्गा फुजा जानो नागिरदों बेवहाय देखायगासिनो आरोना नैबे जाहैबाय तितागुरिनि फार्स्ट जाहैबाय आरोना बेयाव बिदि साजायदों गाबोननिफ्राय जासिगोन आरोना ओरै लामा जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांदो टाउनसिम बेसेबां जायो खैथा जायो दा मोनसे जाखाबाय नै तितागुरिसिम लोगोफोर गोबाव जाबायमोन भिडिअ खालामैया दा दिनैसो फार्स्ट 1 मान्थआनो जानोसैमोन आरोना दिनैसो बानायफिनलायबाय बिराद गोबावनि उनाव दा लोगोफोर 1K जाबाय साबस्क्राइब दा लोगोफोर नोंथांमोना सोर सोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो उनावहालागै गिभवे होगोन आरोना गिभवे नोंथांमोननि सिगाङाव एनाउन्स होगासिनो लोगोफोर लेट्स सी नायबाय थादो लोगोफोर नोंथांमोना राइट साइडआव नुदों जानो हागौ मोनसे बेयावबो दुर्गा फुजा जायो आरोना अरुपदेनि न' सेराव जायो आरोना बियो जाहैबाय इनारेल दा नोंथांमोना खोमसि नुदों जानो हागौ दा लाइट गैया आरोना टाउनाव बारा लाइट होआखै एसे खम जानानै दं मानो होनबा कारेन्ट बानायगासिनो दा मडेल गेस्ट हाउस फाग्लाबा मोनसे आरोना नै अफार होगासिनो आरोना गारि नोंथांमोना नांगौबा सिकिं जादों नामा जाबाय फैबाय आरोना लोगोफोरनि बेयाव मोनसे बे जाहैबाय ओरै ESD श'रुम क'क्राझार ESD श'रुम खाथियाव आरोना बे ESD श'रुमा जाहैबाय खोदोमथलायाव गोलैयो आरोना गाइस बेयो कलकाता रल्स आरोना बियो लोगोफोर मासे गिदिर गारिबा दारा बेनो जाबाय आरोना बेयो बिशाल खाथियाव टाउन बायदि जाखाबाय आरोना बिशाल खाथियावबो दा क'क्राझाराव डेभेलपमेन्ट नै लोगोफोर डमिनस मोनबाय डमिनस बेनि अफिस साइडआव मेडिकेल आइ आफा मेडिकेल लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायबाय था आरोना थांगासिनो आङो टाउन फेसन अल गोदान आरोना बियो बावाखै ओंखारनाया बिराद लाइनलै टाउनबाथाय बिराद लाइन जायो हा औ थांसै फ्लाइअभारजोंनो टाउनबाथाय जाम जायो आरोना मोनाबाथाय बाजार नै पुलिस पइन्ट मोनबाय आरोना लोगोफोर पुलिस पइन्टसिमाव बेसेबांल' मोनथाम ओमफ्राय दा थांगोरसै आं दा नै फुराना फ्लाइअभार फैबाय फुराना फ्लाइअभारजों थांसै आरोना देग्लाय बारा जायाखै फुजायानो
KFC Pujani goदान नालाय बियो Pujaniयाव फरायगासिनो नोंथांमोना फैनो हागोन मालाबा देखायगोन आं र' नङाबा दाहायनो हाबलांनो हागौ ओरै सिदा थांबाथाय नाराबारि मोनबाय आरो ना नाराबारि मोनगोन ओमफ्राय दा सिदा थांथ'ला आङो दा मोनसे खामानि मावग्रोना लानि ओरै मोनसे बुस्थु लाग्रोनि आरो ना खामानिथ' नङा बिनि उनाव शपिं मलाव हाबहैनोसै एसे फाइनालि सफैबाय बिशाल हाबसै आरो ना लोगोफोर फाइनालि बिशाल सफैबाय आरो ना दा बिमाजा हाबसै बिशालाव दङ बिशाला हाबनानै एसे माबा माबि लानोसै आरो ना फुजानि नामै होमबा लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबा जाबाय जोबजासे बिशालाव हाबफैबाय थांफिनसै आरो ना लोगोफोर नै 1K जाथारसै आरो ना 999 एबार 1K खालामसै बेखौ साबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब खालामबाय आरो ना नायसै 1K थाब खालामनाय जायाबाथाय जादों 1K Congratulations dear Pwilao fans नोंथांमोना नै बेनो आरो ना 1K जाबाय 1K होमबा लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस नोंथांमोना गिभवे मोनसिगोन आरो ना 10 जन मानसिनि थाखाय माखासे गिभवे प्रिपेयार खालामगासिनो आङो होमबा लोगोफोर थेंक्स फर वाचिं बेनोसै आरो ना दिनै भिडिअआ गिभवे फैगासिनो नोंसोरनि थाखाय